आङो नामखौबो बेबायदि सोंनानै लानाय जायाखै सासेनिखौ आं मिथिगौ एसे मैया रायज्लायदोंमोन नालाय सानसोरांमोन दा गिबियावनो जायखिया बिथांमोनखौ आं दसे समावनि उनाव नोंथांमोनजों रायज्लायनो खाबु होगोन गिबियाव जोंनि खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइ बावनो सानदों गांसे आर'नाइखौ बावगोन जोंनिनो रुपाहि प्राइमारि साहित्य सभानि आफादगिरि बिथां दैमालु के कातारि सार बिथांखौ आङो मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बेनि उनाव आरोबाव आङो फिन बिथांनोबो गांसे आर'नाइ बावनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आर'नाइखौ बावगोन जोंनिनो दासो मान बावनाय दैमालु के कातारि सार रोजा रोजा गोजोननाय थाबाय जोंनि हामथायनाय लेखा बिथांमोना जोंनि बे जौस्राङाव फैनायनि थाखाय आं दा बिथांमोनखौ एसे नोंथांमोननि गेजेराव रायज्लायनो थाखाय एसे खाबु होबाय सारमोननि हामथायनायाव दिनै फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आंनि फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स आरोना माबा मोनसे गोरोन्थि जायोबा रायजोफोरनि निमाहा बिबाय जों दा बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो रायजोफोरखौ एसेबां गासिखौबो नुनानै जोबोद गोसोआव गोजोनखांनाय मोनदों आसा खालामो जोंबो मोजां मोसालांनो नाजानोसै रायजोफोरा जोंनि मोसानायखौ नायनो गोसो दंना गैया आंनि बिबुंथिखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोरा बुजिबाय दा मोसानाय नायगोन ना बारा रायज्लायनो साहस जाबाङा आरो गियो एसे बिदि दोनथ'नाय हुदा गैया नालाय जायखिजाया